Hello everyone, my name is Udalguri District and currently I am pursuing MSW in CSRD ISWR Ahmednagar. Currently I am in 3rd semester and my roll number is 10. As a fieldwork is a part of MSW, my 3rd semester block fieldwork was in the open community among the tribal people in Assam. My fieldwork placement name was PATALA, which is under the Udalguri District in Assam. So during this span of fieldwork, I have conducted lots of activities and faced lots of challenges. And though it is very difficult during this COVID-19 situation to assess the fieldwork, but even though during this span of fieldwork, though it is very difficult situation, learn lots of things and observe and also even develop some of the professions. So let us look some of the activities, my observation, learning and challenges, and along with that let us see some glimpse of photos of my fieldwork. Nोंनि मुङा मा नाम? आंनि नामा गुथाल दैमारि। बेसेबां क्लासाव फरायो? क्लास 5 आव। ओमफ्राय नोङो कर'ना भाइरासखौ मिथियो ना? कर'ना भाइरासआ मोनसे सन्देरग्रा बेमार। बेयो बबे जायगायाव जागायजेननायमोन? उहां, चाइना। राइट, गुड। ओमफ्राय बिनि सिम्पटम्सफोरा मा मा? हेडेक, टायर्डनेस, स्नीजिंग, ओमफ्राय काफिं। ओमफ्राय माबा फिभार। ओमफ्राय बिनि सेफ्टि मेजार्सफोरा मा मा? जों जेसा हायो आखाइखौ साबोन ओमफ्राय दैजों सुनांगौ। राइट। जमा जायगानिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। बाहेरायाव थांबाथाय जोङो मास्क लानानै थांनांगौ। जों गुजुबाला रुमाल आरो टिसु पेपार लाना गुजुनांगौ। मोखां, मेगन, गन्थं ओमफ्राय खुगा आरो सिगां जोङो आखाइखौ मोजाङै सुनांगौ। बाहेरायाव थांबा जों बाहेरायाव थांबाथाय मास्क लानानै बाहेरायाव थांनांगौ। राइट, गुड। थेंक इउ। निफ्राय जुदि नोंसोर बासायजानायखौ नागिरदोंबा नोंसोर बे सेफ्टि मेजार्सखौ नोंसोर फल' खालामनांगोन, मिथिबाय? बियो मा बुंदों? कर'ना भाइरासनिफ्राय मा रखम नोंसोरो बासायजानायखौ मोनगोन? होमबा नै नाम्बार 1 आव दङ वाश योर हेन्ड विथ सप एन्ड वाटार रेगुलारलि। माने मा रखम मा बुंगोन? नोंनि आखाइखौ साबोन आरो दैजों सानफ्रोमबो मोजां सुबाय थानांगौ, मिथिबाय? फुङाव गुसु माबा मोनसे बेसाद have been enjoyed to have shown to you a little bit glimpse of my journey of fieldwork, and thank you for your watching and wish you all the best. Thank you.